खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों 2 फेब्रुवारि आरो 13 मार्चनि गेजेराव जानो गोनां हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद आरो 16 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्चसिमनि गेजेराव जानो गोनां मेट्रिक आनजादखौ लानानै क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों क'क्राझार जिल्ला एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों बेनि गेजेरजों आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव साबा बा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोना आनजाद जाफुबाय थानाय समाव जेबो सोदोब बा लाउड स्पिकार दामनो मोना नाथाय सेक्सन 144 नि आइननिफ्राय माखासे गोजानाव थागोन जेरै पुलिस पार्सनेल आर्मी पेरामिलिटारि बिथांमोनहा आनजाद मिरुआव थानो मोनगोन बेनि अनगायैबो आनजादाव डिउटि गोग्लैनाय अफिसियेल आरो स्टाफफोराबो गनायथि दं आनजाद होनो फैनाय फरायसाफोराबो गनायथि दं आरो आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव थानाय गलाफोरावबो गनायथि दं आसाम रायजोनि फिथाइ महरै लेबुआ गनायथि मोनबाय आसामनि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा बेखौ फोसावदों आसाम एसेम्ब्लियाव आसामनि लेबुखौ रायजोनि फिथाइ महरै फोसावदों थांनाय 2015 मायथाइयावसो आसामनि लेबुआ जीआई टेग मोनदोंमोन बेनि उनाव दा लेबुखौ आसामनि रायजोनि फिथाइ महरै गनायथि होबाय बेयो लेबु आबाद मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै फोरमायथिदों मानोना मा जाहोननि थाखाय आसामनि लेबुआ रायजोनि फिथाइ महरै गनायथि मोनखो बेखौ मिथिनो थाखाय गुबुन गुबुन रायजोनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि सुबुंफोराबो हांखुर जागोन आरो बिथांमोनहा आसामनि लेबुखौ बायगोन जायजों जोंनि लेबुनि आबादारिफोरा मुलाम्फा मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों अतुल बरा बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि रायजोआव मोनफ्रोमबो बोसोराव 15,000 हेक्टर हायाव 9,000 मेट्रिक टन लेबु आबाद मावनानै दिहुननाय जायो आसामनि चिरां बाक्सा क'क्राझार कामरुप गवालपारा मरिगाव नगाव आरो गलाघाट बेफोर जिल्लायाव गोबां लेबु आबाद दिहुननाय जायो होननानैबो बुंथियो अतुल बरा बिथाङा थांनाय 2 बोसोराव 70,000 लेबुखौ लन्दन काटार दुबाइ बायदि बायदि गुबुन हादरफोरावबो दैथायहरनाय जादों होननानैबो फोरमायथिबावो आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा जोलुर बा फुटबल गेलेबाय थानाय समावनो बज्र गावनायजों सासे जोलुर गेलेगिरिनि जिउ खहा बे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाया इन्ड'नेसियायाव जादों एफसि बान्डाम आरो एफबिआइ सुबां मोननै हान्जानि गेजेराव जोलुर गेलेबाय थानाय समावनो हरखाबै बज्र गावदों जाय बज्रआ जोलुर गेलेगिरि सेफ्टियेन राहार्जा 35 बोसोर बैसोनि बिथांनि देहायाव बज्र गावदों जाथाय जानाय लोगो लोगोनो बिथांनि लोगोफ्रा बिथांनि साखाथियाव साफिहैदोंमोन अब्ला बिथाङा हां लागासिनो दंमोन जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो ओनसोलनि देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय बिथाङा देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों बे जाथाया गासैबो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाया बिटिसिनि राजखान्थि फोथाराव राजखान्थिनि मोनसे एजेन्डा जागोन नामा रन्जन दैमारिखौ दिहुननायनि खोथा बुंनानै दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि गोसोखौ बोनो नाजागोन नामा जायनाखि रन्जन दैमारिखौ उदां जाजानो गासै रायजो राजाफ्रानो हास्थायो बेनिनो खाबु लानानै दैदेनगिरिफ्राबो राजखान्थिखौ खालामगोन नामा बिटिआर गोरोबथा जानाया 4 बोसोर बारलांनायनि उनावबो आरो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय सरकारजों सावरायनाया जागासिनो दं होननानै गोलाव समनिफ्रायनो बुंबोबाय थानायनि उनावबो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हायैखौ लानानै गोहोआव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो हायो आरो बेनि थाखाय आंनो समय नाङा होननानै हाग्रामा महिलारिया बिबुंथि होनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि सायाव प्रमद बर' बिथांनिबो बिबुंथि खम समनि गेजेरावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हागोन बेयाव फोथायनाय दं होननानै बिबुंथि होदों प्रमद बर' बिथाङाबो फोरमायथिनो गोनांदि गसाइगावआव इउपिपिएल दोलोआ सुबुं गौमाजों लोगोसे हेफाजाब हाबाफारि लादोंमोन बेनिफ्रायनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि सायाव खोथा बुंदों प्रमद बर' बिथाङा प्रमद बर'आ बुंथिदों दि रन्जन दैमारिया उदां जानांगौ होननानै जोंबो गोसो गोरबोजों लुबैयो आरो बेनि थाखाय जेसेबां खामानि मावनो गोनां दं बेखौ मावगासिनो दं आरो रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनानै लाबोनो हागोन बेनि सायाव फोथायनाय दं होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा बेनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजोंबो सावरायगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बेनि अनगायैबो बुंथिबावदि इउपिपिएलनि सुबुं गौमा आरो हेफाजाब हाबाफारियाव गोबां सुबुंफोरानो बाहागो लाफैदों जायजों इउपिपिएल दोलोआ थुलुंगाखांनायखौ मोनदों बिपिएफ दोलोनो रायजो राजाफ्रा खेबथाम भट होदोंब्लाबो जेबो गोजोननाय मोननो हायाखैमोन आरो रैखाथि मोननो हायाखैमोन नाथाय इउपिपिएल दोलोनो खेबसे भट होनायनि उनावनो रायजो राजाफ्रा गोजोनखौ मोननो
मोननो हादों गासैबो हारि माहारिया रैखाथि मोननो हादों आरो गोबां जौगानाय मोननो हादों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ हायार सेकेन्डारि जोबथा आनजादा जागायजेननायावनो पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय इंराजि सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन बे दायाव पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल रमेन्द्रनाथ रयखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय क'क्राझार इन्सपेक्टर अफ स्कुलनिफ्राय बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो बिथांनि हेंथा डिपार्टमेन्टेल प्रसिडिंबो खालामनाय जागोन आनजाद जागायजेननायावनो सोंनाय बिलाइ लिक जानायनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि सनिका खातुनमनि बिजाथि जाय जुलि जाखांनाय बिथाङा आनजाद जागायजेननायनि 1 घन्टा उनावनो बाथरुमाव थांदोंमोन बेनि उनाव सिरियै लांखुमानाय मबाइलखौ दिहुननानै इंराजिनि सोंनाय बिलाइखौ मबाइलाव सेबखांनानै फिननाय नांगौनि थाखाय फिसायनिसिम दैथायहरदोंमोन बेनि उनावनो बे सोंनाय बिलाइया मबाइल गोसारदों होननानै फोरमायथिदों बिथाङा सोंनाय बिलाइ लिक खालामनायनि दायाव सनिका खातुन आरो बिथांनि फिसायखौबो दा एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा फोरमायथिदों रायजोआव डाम्पार गारिया बांनायनिफ्राय बांदों आरो डाम्पार गारिजों जाब्रथाय जानायाबो बांनायनिफ्राय बांदों जायनि थाखाय सुबुंफोरा डाम्पार गारि सालायनायनि सायाव मोनसे गिखांनाय सोमजिदों फिन बे खेबाव डाम्पार गारिनि सौख्रांनायाव सानै फरायसुलिनि जिउ खहा गुबुन गुबुन मोननै जाथायाव सानै फरायसुलिया डाम्पारनि सौख्रांनायजों जिउ खोमानो गोनां जादों मोनसे जाथाया बाथद्रआ कलिहामारियाव जानो मोन्दों बिदा आरो बिनानावनि सायाव डाम्पार गारिया सौख्रांलांदों जायजों बिनानाव उमेहानि मुंनि फरायसुलिया जिउ खोमानो गोनां जादों आरो बे जाब्रथायजों बिदा मिर्जाहाना गोब्राबैनो जोखोम जानो गोनां जादों गुबुन मोनसे जाथाया नाजिरायाव जानो मोन्दों नाजिरानि लखिजानाव डाम्पारा सासे 8 थाखोआव फरायबाय थानाय प्रिति पानिका मुंनि फरायसुलिखौ सौख्रांदों जायजों बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादों मोन्नैबो जाथाय जानायनि उनाव पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाथि फैनानै गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बादाबादि सोर बांसिन जयनिं जाहोनो हायो बेनि सायाव बादि नांनाय आरो मोनसे दोलोनिया गुबुन मोनसे दोलोनि सायाव गाग्लोबनाय बायदि खोथा बुंनायफोरा गोख्रोङै जाबोगासिनो दं बिटिआरनि राजखान्थि फोथाराव नाथाय सिरियै दं फामे बिबारा मोननै दोलोनि गेजेराव गोख्रोङै नारानाथार जानायनि खाबु लानानै बे खेबावबो सिरियै बिटिसिखौ आवग्रिनो हागोन नामा बिजेपि दोलो बा फामे बिबारा जायगा जायगा इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि थिग बेबायदिनो जायगा जायगा बिपिएफ दोलोनिबो जयनिं हाबाफारि चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रिजर्टआव बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि लादों हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव सा 894 इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथि आरो मददगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोआ सोरखाराव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैगासिनो दं बेजोंनो फोरमान जायो इउपिपिएलआ सोरखारखौ सालायनो हायाखै फेइलर जादों प्रमद बर'आ सोरखारखौ सालायनो हायाखै खालि गाव गावनि पकेटनि थाखायल' सोरखारखौ सालायगासिनो दं होननानैबो अजदखौ होयो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनिखायनो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैगासिनो दङ इउपिपिएल सोरखारा गोदानै जेबो खामानि मावाखै होननानैबो बुंथियो खालि अरुणोदय पिएमएवाइ सेल्फ हेल्प ग्रुप बिथांखि बेनि अनगायै जेबो खामानि मावाखै होननानैबो अजदखौ होबावो हाग्रामा महिलारिया दिल्ली आरो हारियाना सिमायाव रोजा रोजा आबादारिफोरा रोजा रोजा ट्रेक्टर लानानै धरना होदों जायखौ होबथानो थाखाय दिल्ली पुलिस आरो हारियाना पुलिसआ गोख्रों राहा लादों आबादारिफोरखौ होबथानो थाखाय बेरिकेड लागायदों टियार गेस सारदों दै सारदों आरो बिथांमोननि गारिखौबो हाबनो होनाय जायाखै बेबायदिनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों जेराव पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैनायबो जादों बे गासै दाङाबाजियाव 60 आबादारिफोरा अदेबानि धरना होग्राफोरा जोखोम जादों होननानैबो फोरमायथिदों आबादारिफोरनिफ्राय लोगोसे मदि गभर्नमेन्टआ अदेबानि मदि सोरखारा आबादारिफोरनि सायाव गाग्लोबदों होननानैबो अजद होदों धरना होग्रा बिथांमोनहा मिथिनो मोननाय बायदिब्ला धरना होग्रा बिथांमोनहा 6 दाननि थाखाय जानाय लोंनाय पेट्रल बायदि थागथियारि लाखानानै धरना होनो थाखाय ओंखारबोदों आरो जेब्लासिम बिथांमोननि दाबिया मावफुंजाया अब्लासिम बिथांमोनहा धरना होबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों दायना बा दायनिनि सन्देहआव सोरखौबा हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला बेनो नोंथांनि जिउनि देरसिन गोरोन्थिबो जानो हागौ दायनिनि सन्देहआव सोरखौबा इनाय खालामफ्राङोबा बा बुथारोबा जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजाबो मोननो हागौ मानोना मानसि बुथारनाया मोनसे क्राइम बा दायनिगिरि नोंथाङा जुदि सोरनिबा सायाव सन्देह जादोंब्ला आयेननि राहा ला नाथाय गावनि आखायाव आयेनखौ माब्लाबाबो दाला नङाब्ला नोंथाङाबो अराय सम भुगिनांनो हागौ थिग बेबायदिनो जाथाय जादों दायनिनि सन्देहआव बिसि आरो फिसायखौ बुथारनायनि दायाव साजिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों
कामरुप जिल्ला सात्र जाथिया फोसावदों बे रायखौ 15 बोसोर बिजिरनायनि उनाव साजिनि हेंथा बे रायखौ होदों। फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 2009 मायथाइनि 5 सेप्तेम्बर खालि बिष्णु राभा आरो बिथांनि बिसि सरस्रि राभानि सायाव दायनिनि सन्देह खालामनानै रायजो राजा अदेबानि माखासे सुबुंफोरा बिथांमोनखौ गोथाङैनो अरजों सावनानै बुथारदोंमोन। बे जाथायनि सायावनो थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो बिजिरनाया जागासिनो दंमोन। दा 10 दायनिगिरिफोरनि हेंथा रायखौ फोसावबाय। 10 दायनिगिरिफोरनि मादाव 4 आइजोफोरबो दं। मुङा फारियै बिकी राभा, उर्मिला राभा, जयन्ती राभा आरो मलाया राभा। बिथांमोननि अनगायैबो माखासेफोरनि मुङा सुनदेब राभा, प्रसेन राभा, निकु राभा, निरंजन राभा, बिपुल राभा आरो फातिक कछारी। गासै 10नि हेंथा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों कामरुप जिल्ला सात्र जाथिया। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।